Hello लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरायनो हरबाय दिनैनि टपिकआनो जाबाय नै ना हमनाय आरोखि ना हमदों माखासेया दिनैहाय खामानि गैया आरोना जोंना माने कारेन्टआबो बन्द ओरैबायदि घटना जादों आरोखि माने कारेन्ट बिल हरनो हायाखै आरो दै कम्पानिया जों थानाय कम्पानिया आरोना कारेन्ट बिला जाहैबाय बोसोरसेनि 1.5 लाखनो ओमफ्राय दानाबा मा होनो ट्रेन्सफर मुवाखौनो बख'ना लांस्राबाय आरोना ओंखायनो दिनै फ्रि ओमफ्राय मानसिफोराबो दा इयाव फुख्रि खवारि मोनसे दङ जावनाय बे खवारियावहाय माने बिराद ना मागुर दं दै बेलेग ना गैया मागुर गोजा ओमफ्राय लाङि अर्डार खालामनायजों गोदाननो माने फार्स्ट टाइम नाङा माने माबादों आरोना बेवहाय साहैदों मानसिफ्रा ओमफ्राय आं बेखौ नायनो थांगासिनो दायो नायलांबाय थादो माबायदि बारे मोनो ना मोना ओमफ्राय आं सिरि थांग्रोनाय दै सिरि थांनानै सिरिगोन आं बिसोर गंथाय खुमाबाय थागोन दै मा जायो नायथारनि नै लोगोफोर मोनथारसिगोन आरोना इनि खवारियैनो आं दा बारा गोसा रायलायनो हानाय नङा ओमफ्राय अन्थाइ लाखानोदे आं ओमफ्राय खुबैगोन आरोखि नै अन्थाइ लाखाबाय खुबैगोन आरोना थाखुमाग्रा जायगाबो गैया दै माने मारै सिगिगोन मारै खुबैहरखोमागोन माने थाखुमा जायगा गैया माने आं थांबानो नुखागोन नालाय नुखागोन आरो मानसिफ्रा नुहुरखागोन ओंखायनो हायो ना हाया नायनोसै आंखौ नुहुराबाथ' आं खुबैगोन नुहुरबाथाय खुबैला आरो ओइ नुहुरखाबाय आरो आंखौ आं दा जेबो खालामथ'ला ओमफ्राय जिखुनु नाया मोनदों नायदोल' बैलाय बिनो खवारिया नै बिराद गिदिर बेयाव सिगाङो अन्थाइ माबायो ड्रिलिं होयोमोन आरोना ओमफ्राय दायो गैला माने बन्द' जाबाय बिनि खवारिना ओमफ्राय बेयावनो ना बिराद ना थाबाय आरोखि ओइ नैथिं दङ नै लोगोफोर जोंना ना हमदों आरोखि ओइ नांबायलै ओइलाय माबा गोदोगासिनो खेला ओइटाबा नांखालै बेबा जिबौल' दा नांथोंलै मासलि ओइ खेला फासि गया रे इधर फास गया नांथाबायलै बाला गैया फाग्ला A few moments later लोगोफोर दिनै नै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना रुमनिफ्राय जों अमा बेदर लायनो थांनो नागिरदों आरो एकदम बरिया संना जागोन दिनै मा लाबोगोन दिनै लंपेन्ट गस्ला लाबोजोबनो नागिरदों दा खामानि मावनायाव ओरैबायदि जिजोबो माने जोरखाया आरोना सानसेयावनो सेस खतम जाखायो तामिलनाडु बेखौ मा जायगा होनो बेयो बिथिंजाय हाजो गेजेरावनोहाय माने हाजोखौ सेफायनानै एकदम मेन रड खालामगासिनो नै ओरैबायदि दासो गोदान बानायहांदों आरोखि ओरै बानायगासिनो नै हाजो सेफाय बानायबाय थादों आरोना हाजो ओरैजाय बानायगासिनो जाजोबाखै ससे बानायबाय थादों आरोखि बिराद बार बेयावहाय कन्टिनिउ बार फैखायो एकदमबारे सिउ बारल' खोनागोन आरोना नै फर लाइन जाखागोन इथ' सिक्स लाइन जागोन फाग्ला गुवारखा नै ब्लास्टिं जन लोगोफोर बे ब्लास्टिं जन बेयाव ब्लास्टिं होयोमोन आरोना ब्लास्टिं होनानै बे लामाखौ बानायलांदों दामा दामि लंपेन्ट सेकेन्ड हेन्ड नै एकदम लाजोब्बाय गासिखौबो 50-50आवनो मोनजोबो आरोखि नै थफ्ला लाजोब्बाय बरिया